जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ, जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ, जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ, जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय, बे बिमाया गावसो दख'ना बोखो बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय। बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन? बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन? जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन? जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन? नोंना दे रायजो राजा नोंथांमोन, दा आं दहायनो बुंखादों, आंनाव गाज्रि गाज्रियासो थाजोब्बाय होनना। दायो गाज्रिखौ बुंदों आं। मेथाइआथ' बिदि थोनथाराखै, मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा। मोसानाया खेबथामसो नायबाय आङो, फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै, मानसिबो गैया। दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला, बिफाखौबो सनमान खालामलिया। सनमान होनाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला। दख'ना बोखो बोखो फेन्दा दिन्थि दिन्थि मोसाबाय, ससियेल मिडियाआव होबाय। एक मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय, एक मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय, एक मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय, थेवबो गाव लाजिला। मानो बेबायदि जादों? खार'ना मा? दा होमबा जोंनि होख्राव होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस। ओंखायनो आङो बुंला, आंनिया जोब्बाय लेक्सारा नामा, नङा होमबा? दा मानो बेबायदि जादों जोंनि बिहामजोफ्रा? बिहामजो माने आं हाबा जायाखै दे। दा बेखौ एसे नायबिजिरनांगौ दङ। एसे सिगाङाव माखासे खोथा बुंलांदों। दा जोंहा गामियाव समाज दंना गैया? जोंनि गामिनि समाज बेबस्थाया माबायदि? दा जोंहा बेखौबो साननो गोनां दं। दा बेखायनो बुंनाया, जों समाज दानायनि खोथा बुंदों, न'खर दानायनि खोथा बुंदों, नाथाय जोंनि समाज बेबस्थाया मा जादों? जोंनि गामियाव समाज बेबस्थाया मा जालांखो? दा बेफोरखौ नोजोर होनांगोन। खारन जोंनि गामियाव बे सासेल' आइजो गैया, सासेल' बिहामजो गैया, बेहाल' गथ' गथाय गैया। गामिनि गंफ्रोमबो न'खराव गथ' गथाय दङ, जायफ्रा जोंनि भबिसत। जों गेरेमसा हारि दानो नागिरदों। बे गथ'फोरखौ थांखिनानै, जोंनि फिसाफोरखौ थांखिनानै, जायफ्रा दिनै लेखा फरायबाय दं, क्लास 5आव फरायदों, 6आव फरायबाय दं, 7, 8, 9, 10, 11, 12आव फरायबाय दं, बैसोरखौनो थांखिनानै जोङो जाथिखौ गेरेमसा दानो नागिरदों। मानोना जोंनि बे लाइमोनफ्रा, जोंनि बे फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो। बे लाइमोनफ्रा, बे जोंनि फिसाफ्रा साफा साफा जाथिनि दैदेनगिरि जानांगोन, जाथिनि साफा साफा गेदेर थुनलाइगिरि जानांगोन, बिसोरनो डक्टर जानांगोन, बिसोरनो इन्जिनियार जानांगोन, master, professor, scientist, SS, IAS officer जानांगोन। मानोना बिसोरनो जानो हायो, बिसोरनि अनगायै रावबो जानो हाया। आरो जोंनि फिसाफोरनियाव बे टेलेन्टआ थै रोदा रोदा हाबनानै दङ। दा बिसोरनाव बे टेलेन्टआ दङब्ला, बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन। दा बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला बिमाया फिसाजोनि सिगाङाव, बिमाया फिसानि सिगाङाव दख'ना फैखो फैखो मोसाबा बै फिसानिफ्राय मा टेलेन्ट ओंखारबोगोन? हा, डक्टर जानाय टेलेन्ट ओंखारबोगोन नामा? मा टेलेन्टआ ओंखारबोगोन? होनबा जोंहा बिमा बिफाया दायथ' दंना गैया? जोंनि गामिनि समाज बेबस्थायाव दायथ' दंना गैया बेफोरखौ नोजोर होनो थाखाय, नङा होमबा? दा आङो बुंबाय, बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया, बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाफ्रा जि जानो गोसो बेखौनो जानो हायो। दा बिसोरनि गोरबो सिङाव हाबनानै थानाय टेलेन्टखौ जों बायजोआव दिहुनना लाबोनांगोन। आरो बेबायदि जानो गोनांब्ला जोंनि बिमा बिफानाव नाम्बार 1 गावसिनावनो सेल्फ कनफिडेन्स, आत्मबिसासआ थानांगोन जे आंनि फिसाया मास्टार जानो हायो, आंनि फिसाया डक्टर जानो हायो, आंनि फिसाया इन्जिनियार जानो हायो, आंनि फिसाया मेट्रिकआव 95% लाखिनो हायो। बे सेल्फ कनफिडेन्स, आत्मबिसासआ जोंनि बिमा बिफानाव थानांगोन। आरो जोंनि बिमा बिफानाव सिमां थानांगोन। दहाय बुंदों जोंनि गाहाय आलासि बिथाङा, अमानो थेमाबो नायनानै होयो हो, अमानो टाइमलि आदार होयो, नंगौना? फुङावबो होनांगौ, सानसुआवबो होनांगौ, बिलिफाङावबो होनांगौ। अमाया गन्द्रानिफ्राय जै गबाय, अमाखौ नागिरथिङो बिमाया, माबाया बिमाया नङा, बे मानसि बिमाया गेद्रा फय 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 फय, बहा थांखो ना नागिरथिंबाय बायो, गोमाबायसो खोमा, सिखावा लांबायसो खोमा होननानै नानो नागिरथिङो। खारन साननानै लादों बियो जोंनि सम्पतिया बेनो, हे फाननानै 20,000 मोनगोन, बन्दक दोननाय हाखौ बेजोंनो सुख'नांगोन। जोंनि सिन्थाया बे। अमाखौ जुदि सम्पति साननानै लानो हादोंब्ला नोंनि फिसाखौ नों मानो सम्पति होनना साननानै लानो हायाखै? जोंनि फिसाया मा खालामो दा? हरनि 12टा बाजियाव धिरबिलाव गोसोथोनायखौ लानानै बार्थडे खालामहैयो, बार्थडे। हरनि 3टायावसो न'आव फैफिनो, बेखौ खिन्थु नागिरा, नागिरोसै। फिसाया हरनि 3टासिमबो न'आव फैयाखै, नागिरा नागिरा। अखानायै 12टासिम उन्दुयो, जेबो बुङा। मा बुंहैयो बिमाया थांनानै? आयो फिसाया मेगन मोदै जादों खोमाहाय। नै बाबु आबा दे आबा दे, जिखौ फिननानै फैलायबावबायसो। बे फिसायालाय बोरै डक्टर जानो? बे फिसायालाय मेट्रिकआव माबोरै 95% लाखिनो? हो? बे फिसायानो ड्राग्स एडिक्टेड जादों। जों बुंबाय थायो ड्राग्स एडिक्टेड जाबाय गथ'आ, ड्राग्स एडिक्टेड जाबाय, जौ फाग्ला जाबाय। जौ फाग्ला जाया मा जानो बेलाय? ड्राग्स एडिक्टेड जाया जानो मा जानो बेलाय? दिनै जाय गथ'आ 3टा बाजियाव हाबफैयो मोनानि हराव, बिमा बिफाया जेबो बुङा, नोंगौ नङा? दिनै माबा उन्दुनायखौनो आबा सिखारदो सिखारदो बुंनांगौमोन बिफाया। भाइ दाबो सिखारा नामा? बबाव थाहैबाय थायो नों 3टा बाजिसिम? गोसा गोदोनाया दानस'गोन बेसा होनना बुंनाय सोर फिसा बियो? नोंगौ नङा दिनै? दा गथिखे जोंनि फिसाफ्रा बिदिजों बहा मोजां जानो? आइफोर आफाफोर, जोंनि न'खरनि सम्पति बिसोरो, बे फिसाफ्रा, बेयाव थानाय सेंग्राफ्रा, बेयाव थानाय सिख्लाफ्रा, बिसोरनो जोंनि न'खरनि भबिसत।